udah jago sih gue terlalu green apple lah bang menjadi udah nih sepensi pas time menjadi green apple ayo माथो बावसो दं नै सोलाजोबबाय ना मानसिलाय अयथासार गोबां सोलाना दोनबाय जों सोलानायखौ सोर मोनजायो गयनायलै माबा इदिखौहाय माने बिदिखौ मलं जानाय ओइ सोलाजोबबायनो सना सोलाजोबबाय नोंसोर बुंनिखौ सोलामादों आं मोनसे बिफां दं सोलानाय अख्रांनाय नागिर गाथों मोनजोबगोन कसयबफोर बिदिसो नोंसोरो माबायदि जायोब्ला नोंनो सोबाल' गारो दा आइबा बिजलुखानिबा आइयै हाले आं जालुयनाया है बेखौ गोखैसो बे हेल' लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय दिनैनि ब्लगआ लोगोफोर बैरबकुन्दा उदालगुरिनि नै बेनिफ्राय स्टार्ट लोगोफोर नै ब्लगआ मानो होननानै बुङोब्ला नै जोङो चिरां साफागुरिनिफ्राय जों 12 o'clock ओंखारदोंमोन ओमफ्राय बेयावहाय 4:30 आव मोनफैदों बैरबकुन्दायावहाय जों थांगोन सेरगावआवहाय एप्पल जाहैनो नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय था अब्लानो नुगोन लोगोफोर दै ओरै दं जाहैबाय नै सननि ब्रादा उन्दुगासिनो दं बियो ओमफ्राय ओरैहाय नै प्रेबजित उन्दुगासिनो दं नै बेस्रा ओरैबायदि आलो गोजोन थान्दानो नै मेंनानै उन्दुबाय मानसि हरसे उन्दुनाय गैयाद्रा हरसे उन्दुनाय गैयाबा हरसे उन्दुनाय जायाखै दा लोगोफोर बेखायनो बेवहाय जास्ट ओरैनो दसे रेस्ट लाबाय आंबो दसे उन्दुबाय दहैयो दासो टाइमा 6:15 जादों नै फुंनि दिनैसो नुहैसिगोन लोगोफोर अरुणाचल सेरगावनि एप्पल फार्मावहाय थांनानै जानाय होनोसै मानसिफोरनि भिडिअ'खौ नुबाय थायोमोन दिनैहाय मोगथाङाव नुहैनोसै आरो जाहैनोसै आरो आंनि गार्लफ्रेन्डबो थाङो होनदोंमोन लोगोफोर दा बिसोरो खयथायावहाय रेडि जागोनथाय ओमफ्राय खयथायाव थांगोनथाय बिसोरथ' फैफिनगोन ओमफ्राय जोंथ' ओरैनो हायोब्ला डाइरेक्ट बमदिला थांगोन एप्पल बागानाव थांखांनानैहाय नायनोसै बेसेबांसिम जों आवगायनो हायो लोगोफोर नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे 2 hours later ओइ माथो जोंनि टिम जाबाय नामा गोसोम गोसोम गोजा जाबाय नै गोसोम गोजा जोंल' बेलेग सानैजों बा बा डेन्जारलै ने ओमफ्राय जोंनि आलदा नामा सानैजों ने आलदा मोनजानायसिम लानाय एप्पल जाबाय जोङो जाबाय बिदि बेरायला गोसोफ्रा बिराद गोजोननाय मोनलै हाजोना आरोबा नों गार्लफ्रेन्डखौ लाबोनो गोसो जाना जायाखैमोन लाबोगोन जायगासो नायफैग्रोखानांगौ ए आच्छा नै माथो 3 एडिटसिनसो अलिस वेल बोथोरा बोरैबा जाहांबाय नै लोगोफोर ओरैहाय नै जोमैया गोसोम जाजोब्बाय बिराद गुसु मोनबाय दा नै दहाय बिराद सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय ओरै नायदो लोगोफोर नै भिउआ माबायदि ओरैबायदि बरिया बै हाजो ओमफ्राय गोजौ जोमैयाव हनै बरियानो अलिस वेल नै बारै होलायखायो रा नै गलालै नों मा डार्लिं बहाय थाबोआ नोंसोरो आइबियाव सासे मा जाखो होनदों गैला गबाय सेस जाखाबाय नोंसोर जेबो जायाखै दा नोंबो दुरबलखाना मानसिया फट'फोर लायना लादो ने दे a few minutes later बारा गोजान गैले लोगोफोर सेरगावआ बेनिफ्राय 1 किल'मिटारसोल'सै ओरैबायदि आपेल फिथाइ जानो लुबैखाबाय आरोना लोगोफोर बिफांखौ नुनायखायाखै खनसेबो जेनेबा एबा एसे नुसिगोन आरो बिफाङावनो जानोबो मोनसिगोन बै खायालासिम बिफाङाव जागोन बा जों दिनैहाय औ खायालासिम बिफाङाव जागोन सान्दुं दुंग्रा हनै थिंहा सोलाना गारबोजोबगोन नों थोस सोलागोनबो सोला गारबोजोबगोन गलालै सेरगाव मोनफैबाय लोगोफोर जों नै दा सेरगाव ओरैबायदि बरिया आरोना भिउआ नायदो लोगोफोर नै हिट बरियाबा बरिया हिट दा ओइ बयस हेपि आपेल खाना मोनजानायसै बेनो बरिया जायोबा आरोखि आपेल सोला बेनो सेरगावबा बेनो सेरगावआ माथो आपेल फिथाइ गैलेलै बा माबोरै जाखो खाजोबबाय नामा जों सोलाना खालामजोबनो नागिरदोंमोन
गेसाव Hey, reject जासिन नांबाय इयो या गेसावसो रिजेक्टलै जों दा जायगायाव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय ओरै नै जों एन्ट्रि खालाम लाग्रोनि एन्ट्रि बेसेबांनो एन्ट्रिया सासेयाव 20 थाखा सासेयाव 20 थाखाल' या 20 थाखाल'खा दे जों दा एन्ट्रि खालामना लाग्रोनोसै ओमफ्राय थांनोसै सिङाव जाबाय हा साबा माथो जानो लुबैदों नामा माखौ लाङा बरिया खारा ये छान के वो करेगा अभी रखेगा ये कितना का है भैया ये 80 का ये 50 का ये 100 अच्छा 20 bang lang tayo Minta सब एक है itu सब वो है खराब Eh, bisa kali ya. Bersih macam bersih ni, eksonis macam. Ya. Dan lihat jaba mana ni orang lain dan ni bayang kalang kasih ni orang. Ni kulan siang. Tin aku tu sesuatu Siapa ke? 2 kilo. Nung sila dah. ये खाऊं खा ले 1 kilo ऐसे खाऊं Boleh jaga dah ketau ni kedai. खाई Bagus ya guilan matu ni. Hah? Bagus ya guilan. Ni sini. Baik rekabai dah isi ni. Dah lang bau gunda. Tayyiblah. Tak karau sini nang gerisi biku bay. Sebenarnya lagi pernah tanggerbai, cahaya gerbai sih. Mati ki felang kisah le. Aduh be udah aku sih gue terlalu green apple lah bang jadi udah nih sebenarnya pas time menjadi Green apple. Bila kerja apa ni? Dah macam apa lagi ni? Ma, अच्छा लगा खूब kan bau goजौ Belas sana yang ngacingnya. Jadi mending ni ya? yang kisah sama ini kisah sama semua Enggak sih? Ya pilih kisah apa ni? kisah apa gue tahu kan sana kisah apa gue ni gue ayo ayo uci ini Ya sini, sini. Bayi sini dong ni. hone gue linas lu sih apa lah hone Bayi kisah sih. Ini kau nak na? Boria Test cikara. Tasty Hei, boria. Thai, hani kau lawa ye. Khade jadu. Thấy ông bây giờ không thấy đâu mà. Anh già thô lê rồi. Hắn yêu sao bên đâu mà? Hắn yêu dân không? Đâu video ở đây phê. Ai hồi chiều nơi. Haglilo जालायखायो नामा? दे. Ấy, अखाना जाखानांगौ रा खेबसेनो. 소리가 그 가고나 Iya. Boleh ke sekabai? 자. Dia gede. 뭐 그래? 우시 그래 그리나? 그래 나도 오늘. 테슬론 디코? 그래서. 어? 그래서 하네. 차와. Biasanya menjawab dari sini. Gerina sebur ya. 그나 그 턱. Itu dah enggak ada sini kau. Mana sih dia? 가만히 있잖아 랭랭. Aku nak tahu kan juga. 어서 보면 뺏는 거. 온다 와도 팍 큐. 네. 한번 짜든 쳐. Itu sih agak. 아유, 역시 이렇게. Green. 막 타보는 것은 그 솔레이 하랑 우리 그 전에 비킵 각. 네. 그렇게 그. 나 리지나. 아유. 예. 짜이가. 너이 시리 잡으셔. 잘라. 신부 보시다. Udah gede ya. 누구나? Mathो bokso dong नै. Soलाजोबबाय नामा नोंसोरलाय? Takar gebang selana dan baju selana gue terbenjaya Woi naili. Nah, itu kan mana bikin kamu long jalan ya, bro. Oh, soलाजोबबायनो सना. Soलाजोबबाय नोंसोर बुंनिखौ.
सोलामादों आं मोनसे बिफां दं सोलानाय अख्रांनाय नागिर गाथों मोनजोबगोन असयबफोर बिदिसो नोंसोरो माबायदि जायोब्ला नोंसोर सोलानांगौ आरो दा आइबा बिजलुखानिबा आइयै हाले आं जालुयनाया है बेखौ गोखैसो बे मोजांब्रा जानो खिन्थु गोदै जाथ'वाखै लास्टआव गोखैसो जाजाया बे मोनावसो मोनहैगोन आं गाबोन फुङाव जाहैदे गाबोन स्कुल गैया दां माथो औ बे मोजांखाना है बे मोजां नंला बे मोजां नंला बेबो मोजां दां गोरा दायो गोराबो लाजागोन जादोलै खादो खना लाखा सिखाव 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 आपेल सिखाव मोनदाव दंल' लांजोबखादो माने आं थारायखौ खिथागोन बेखौ गिरा हौवाथा होननानै ओइदि दिन्थिला खनसे जों मोजां मोजां नुदों हनै फै ओरै फैलाय फै ओइथिं नायलांनि बे ग्रिन एपेलासो बिराद मोजां गोथाव जानोहाय गोदैनो ले फिसा फिसा दंफै ले बिथिं माखौ खना जादों बे फिसा फिसानो नै बे फिसा फिसा गोरलै गोरलैनो बे मोजांथ' खन खनै लांजोबखानाय दा नों एपोल खन फैदों सेरगावआव नै बे वेस्ट जाजोब्बाय सिरनायफोरखौ ओरैनो मोनलांगोनथ' मोना माथो मोनोब्रा आं दा गस्लायावसो लानोसै दै दैयावसो मासदिनि इयावसो लानोसै आं सिगां उन्दैयाव लानाय बायदि नोंसो लानाय नो बोरै लागोन आखाइ गैया थाइसे लानि बै मोजां दां बे मोनसे थाइसे बेखौ दालासै गोरासो माने ला खननानै जा जों खन दोननायसो थागोन दा औ एलाय बिदियावनो थाखाबायना बिदियावनो दङ ने औ बिदियावनो देखायगोन दा जों दा लाबोगोन दा जायगायानो गैला सिखाराव बेवहाय खानानै जमा दोनजोब्बाय सैमाया बिदिखौनो फसायो आं सैमाखौ औ आं बिदिनो आं लोगोनि माबाया जा साइज खालै इसको उधर लेके जाएगा ना अंकल लान थांबाय ट्रेक्टरजों हाँ लिखि गया औ जाबाय होमब्लालाय नैबेखौ बासिगासिनो दङ थौ हजों लांसै होमबालाय लांजोब्बायनो नोंसोर न'आव थांफिनगोन दा जोंथ' ओरै थांनोसै बमजिला थांनोसै दे टाउनाव थांनो नामा टाउनाव थांनाथाय र' नायनोसै आं नोंखौ मिस खालामसिगोन सना मोजां थांफिन दे सासे लांनांगौ जोंना औ सासेयाथ' गारिखौनो गाखोनो हाबोआखिसैना गारबोबाय हजोंहाय नै माबायदि बालाङो नै माबायावहाय औ नुनायावल' आपेलखौ रेड कालारखौ जाथाव नुयो आरोना थावस्राया थावस्राया जानो लुगैनाय बायदि मा लुगैयो आरोना ग्रिनजों हाया ने खाव लुगैयो दा ओइ फिसा फिसाखौ बायलांसै औ फैदो गोबां लाखागोन आंखौ ओइ जोंना बेसेबां लाबावखो आं 2 केजि लाबायमोन आं 10 केजि 10 लानोसै सोनो इधर नहीं है क्या सिखुनजोनो हैनांगौ औ बिरनां हैनांगौ ओमफ्राय गायदेनो हैनांगौ
बरिया बरिया औ जाबाय 10 केजि दा 10 केजि ल'बा आङो नों सोनो लांगोन न'आव लांहैनांसिगोबा दे बरिया दे बासि बासि नै गेसाव सोमहोबाय साख्रियावनो जायाखै ये फाइन Nggak dia kopi aja ya, Mak. Kopi Gurgulnya biang apel kan nih. Wah, nggak bebas. Oh, yang kamu jasik aja nggak kamu siapa sih kemana? Mama लाबोदोंमोन बिसोरो Boleh semua bener. है मोनजायाखै मोनजायो Oh, ini jaga beneran sih. बिले माथो जोबबाय Halo, batu, aduh. खनायगोन खन बे खनायगोन खन Kon juga sabsin. Namanya. औ Nah, ini pun ada darah sih dia mah. Hah? जुलुसै बिले जाले बे मोजां ले Ah, semuanya main mati, kelang sebenarnya. Ini pernah nih. बे बिफां जायो गुसुनोसै बेखौ लांसै न'आव बयबो बिसिनाखाबायमोन लाबाय नै एबार गारि दिखे बुंजोबबाय नै बे 80नि आंना नै 10 केजि लाबाय मोननै 10 केजि मोननै मोनसे लडेड होमब्ला दिखिया आपेलजों बेन्दों वालाव माबानो गायनो रिहट बे माबानिसो नै जोङो हिनजाव लांगोन ना इयो ओमफ्राय बिखुनजो लांगोन Pun bara wot kana gitu sudah. आपेलजों जायो जोंहा जों दे ada sana dia bye boleh hendak Tata bye bye Enjoy. Tata bye bye औ दा मोजां थांदो औ दावखौ बावनोसै मोजां थांदो दे औ दे बाय बाय औ लोगो मोनगोन दे औ दे जागोन दे लोगोफोर अब्ला जों दा थांनोसै बिनिफ्राय ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअखौहाय थाबैनो लाबावगोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला दिनै भिडिअखौहाय लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो थेंक इउ फर वाचिं लोगोफोर